नै लोगोफोर आङो दिनै तामुलपुरनि शपिं मलाव थांदोंमोन आरो ओमफ्राय बेयाव आङो आइलेस बायदों ओमफ्राय लिपस्टिक नेल पालिस बेखिनिखौल' बायदों आरो ओमफ्राय जेबो बायाखै इयाव गस्ला जि मोनगोन ओमफ्राय क्रिमफोरखौ मोनगोन आरो फेस वास माबा माबि क्लिप्स लबर्स ओमफ्राय गासैखौबो देलायग्राखौनो मोनजोबखायो इयाव मेकआपफोरखौबो मोनजोबो ओमफ्राय मेकआप ब्रासफोरखौबो मोनो आरो ओमफ्राय दख'ना लांगाफोरखौ मोनो आं बाजारनिफ्राय फैखांबाय लानानै आङो देलायग्राल' बाजार खालामदों आरो जेबो बाजार खालामाखै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आं सम गैया नालाय ओंखायनो जोंनि तामुलपुर बाजारखौ ससेल' इसेल' देखायनो मोनबाय आरो नोंथांमोना गाज्रि मोननांला मालाबा देखायगोन आङो दा देखायनो आं टाइम गैखाला तामुलपुर बाजारनिफ्राय थाबायना फैगासिनो No, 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 no. Bang. No, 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 no. Bola beron nih. Snack. Nih, nade nih. bola sih bola nih nोंथांमोना मिथिनाय मिथियानो खोमा 이거 bunga hau itu saya masih di markayo di sini gue punya tangan Lấy xong lấy gì nam bà lấy mình No, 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 no. dose gari selungi siang kurang dah isi luar garisnya lek nedang आं दा गारि सोलोंसै लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय